बर' बाजार आनसलिक एबसु आरो प्राइमारि बर' साहित्य सभा जथायहै बैसागुनि सिगां जि आगु बैसागु खुंनाय बेखौ बिथांमोना खुंफुंदों आरो दिनै जिहेतु बे ओनसोलनि आंबो सासे सुबुं आरो बर' बाजारावनो जिहेतु आं जोनोम मोनदों आरो बेयो आंनि गोसो गोरबोजों सोमोन्दो थानाय मोनसे जायगा दा जों बयबो जायफोर गेदेमाफोर बा समाजनि बा माने जोंनि गामिनि देरसिनफोर आरो लोगोसे समाजखौ हारिखौ जायफोर दैदेनबाय थादों बे सुबुंफोरखौ लिंनानै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायसा फरायसुलि बिथांमोननि गेजेराव मान होनाय आरो बोर सारस्रिनाय आरो लोगोसेनो अनलायनाय आरो बिदा फंबाय सानलायनाय खौसेथि आरो गोजोननि मोनसे थासारि सृष्टि खालामनानै बर' हारिनि जि मोनसे गोजामसिन फोरबो आरो हारिनि देरसिन फोरबो बैसागु बे रंजालि बैसागुखौ फालिनाय खुंफुंनायनि मोनसे मेसेज बेयाव दैथायहरनाय जादों आरो बिनि गेजेरजों बर' बाजार दखरा एबसु आरो प्राइमारि बर' साहित्य सभाया गेदेर खामानि महान खामानि मावदों आरो जाय खामानिनि गेजेरजों इयुन जोलैया बैसागु रंजानायनि फारसे फालिनायनि फारसे गोथौयै गुवारै बिथांमोना सोलोंनो मिथिनो हागोन आरो बिथांमोननियावबो मोनसे गोहो बोलो बांगोन जे रंजालि बैसागु बे माहारिनि फोरबो बेखौ बुहुमाव बा विश्व दरबाराव लांनांगौनि थाखाय जोंहा साफ्रोमाबो बिबान दं आरो बे रेसपन्सिबिलिटि आरो दायित्वखौ लानानै इयुन जोलैया खामानि मावोब्ला थारैनो हारिया माने जोङो जौगागोन आंहा गोसो फोथायनाय दङ GI इन्डिकेसन जग्राफिकेल इन्डिकेसन जों जि मोनदों मोन 13 जोंनि आयदा बैसागु बोथोराव खाम सिफुं जथा सेरजा दामनानै जोङो रंजायो आरो नर्मेल जोंनि जिउ खुंनायावबो जों बेखौ बाहायो बे जोंनि माने आंगो दामजु जोंनि आंगो गानग्रा जोमग्रा दख'ना गामसा GI मोनबाय जोंनि खेराइ दाबखिनि आरो खारदै बिबु मोनबाय आरो बिनि गेजेरजों रंजालि बैसागु खुंनाय फालिनाय रंजानाया देग्लाय साबसिन जागोन आरो मोजांसिन जागोन आरो बयनियावबो गोसोआव मोनसे रंजाखांनाय दिनै फैदों जों बेखौ नुनो मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादा माहारिनि सार्थ माहारिबाद हारिनि गासैबो अस्तित्वखौ लानानै जौगाहोनांगौनि थाखाय जेब्लाबो कमिटेड आरो बे कमिटमेन्टखौ लानानै आनसलिक आरो प्राइमारि एबसु आरो साहित्य सभाया जि मोनसे महत उद्देश्य बे उद्देश्यआ जेब्लाबो साक्सेस जागोन आंहा गोसोआव फोथायनाय दङ बयनिसिमबो गिबियाव आङो रंजालि बैसागुनि बर' हारिनि साफ्रोमबो देरसिन आंनि समान आरो उन्दैफोरनिसिम हामलायनाय अननाय आरो खुलुमनायखौ आं बावहरबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार आगर स्टोराव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो जेरै जेन्स शार्ट शर्ट कुर्ता लं कुर्ता वेस्टकट गामसा स्टल मफलार आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो जेरै लेडिस कुर्ता लेडिस टप लेडिस पेन्ट दखना साद्रि इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्टोरा मोजां सुबिदाबो खालामदों जेरै अनलाइननि गेजेरजों WhatsApp नाम्बार फेसबुक आरो इन्स्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफिननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613 224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन